खुलुमबाय दिनै 1 जानुवारि 2024 समबार आसाम पुलिसा हाइलाकान्दियाव अपारेशन खालामनानै ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय सनाबान बेबी 50 बोसोर बैसोनि। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय साउथ सिनिमारी लावरी घाटनिफ्राय आसाम पुलिसा अपारेशन खालामनानै थाखुमानानै थानाय सानै जियादि एरेस्ट खालामदों। हमजानाय जियादिफोरनि मुङा जाबाय इस्लाम मंडल 50 बोसोर बैसोनि आरो मुस्ताकिम 13 बोसोर बैसोनि, सानैबो बांलादेशनि थागिबि। दिनै गोदान बोसोरनि गोबां मानसिफोरा आसामनि दाब दाब जायगाफोराव मन्दिर खुलुमदों आरो माखासे गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरा गुबुन गुबुन धोरोमाव आरज गाबदों। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमानि गोबां जायगाफोरावबो मन्दिराव खुलुमनायखौ फिरि जानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै निउ इयारनि गोबां मानसिफोरा खुलुमनो फैदों। नै EM राकेश ब्रह्मआ मेथाइ रोजाबदों। EM राकेश ब्रह्मआ गावनि जोनोम सानाव मेथाइ रोजाबनानै ससियेल मिडियाआव हगारदों। माए ना जाने बाबाए ना जाने हेडमास्टारे जाने জানুৱাৰী 1 তাৰিখৰ মোৰ জন্মদিন, আজি মোৰ বাৰ্থডে। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।